गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ आरोखि ना बियो माने दिनैहाय नैबे जायगायाव आरोखि ना सबायझार जायगा चिरां डिस्ट्रिक्टआव माने हिन्जावफोरनि बिफां गायनायनि आरोखि ना 10,000 दिनैहाय आसामनि मुख्यमन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सारा फैनानै बेहाय चेकखौ राननानै होफैगोन आरोखि ना दा बिनि थाखायनो गोबां महिलाफोर फैनानै दंफैयो बे जायगायावनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन हाजार मानसि दंफैयो बेवहाय दे नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बै स्टेज जाहैबाय बिराद गिदिर स्टेजआबो दैबाना आरोखि ना हिन्जावफोरनि दिनैहाय गोबां मानसि फैलादों दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौनो देखायलांनो सानदों आरोखि ना नोंथांमोना नायनानै ला माबायदि फैदों आरो बेसेबां मानसि फैदों नोंथांमोना आङो देखायलांगासिनो दङ ओमफ्राय हनै गेटआ नैबेजों आरोखि दे ओमफ्राय स्टेजआ थांबाय बैलाय हनै स्टेजआ बैजों गोगोम फैलागासिनो दंबायो दाबो आं देखायनो मेन गेटखौ आं देखायगासिनो दङ ओमफ्राय माखासे आङो सिंनि माबाखौबो देखायगोन आरोखि दै दा बेसेबां मानसि फैदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आं देखायनि हाजार गारि दंफैयो ओरैबो नायनानै लाबानो जाबाय हनै अयथासार मानसि दिनै हिन्जावफोरनिल' आरोखि ना बहाय हौवा बारा नुनाय नङा दिनैहाय खालि हिन्जावफोरल' महिलाफोरनि बिफां गायनायनि 10,000 फैसानि चेक होगोन आरोखि ना दा आङो देखायलांनो होनबा गाइस नायलांबानो जाबाय बेयो हाबलांग्रा गेट दै रायजोफोर माने नैबेजों हाबो नैबे बेजों दरखं होनाय जादों ओमफ्राय बैयाव टिकेट काउन्टार ओमफ्राय बैजों मेन गेट आरोखि ना नोंथांमोना नुहुरखाबाय हनै बैयो मेन गेट ओमफ्राय बेजों हाबग्रानो आं माखासे भिडिअखौ देखायलांबावगासिनो दङ नोंथांमोननो नै हाबगासिनो दङ दा दै दा हाबगासिनो दङ हाजार महिलाफोर दङ दैबाना हिन्जावफोरनि दैबाना रायजोफोर दिनैहाय नै हाजार मानसि 10,000 नङा रायजोफोर 10,000 जों नै 10,000 नायबाबो नायख'नो हाया दिनै माबायदि नायनो गोजौ नायनो ना गाहाय नायनो हाजार मानसि नुबाय दा रायजोफोर দরিদ্রতা কেতিয়াবাই নোহোৱা হৈ গ'লহেঁতেন আমাৰ অসমখন ভাৰতবৰ্ষ 5খন ৰাজ্যৰ ভিতৰত কেতিয়াবাই আজি এসময়ত ভাৰতৰ নাৰী সমাজ ঘৰৰ চাপ फैलागासिनो दङ मानसिफ्रा फैलागासिनो दङ ओमफ्राय नै गेटआ बेनो आरोखि दे गेटआ बेनो ओमफ्राय बेजों हाबलाङो आरोखि नैबेलाय नै गोबां मानसि फैलाबाय आं सिङाव देखायलांगोन नोंथांमोननो स्टेजआ नैबेलाय साननै सानथामनिफ्रायनो लुबाय आरोखि बे स्टेजखौ गोबां मानसिफोरनि ओरैहाय गारि पार्किं खालामलांगोन बेयो जाहैबाय सबायझार जायगा दै रायजोफोर सबायझार जायगा चिरां डिस्ट्रिक्ट जों दा नैबेजों हाबनि होनबा देखायलांनि नोंथांमोननो नुखाबाय दा नै ओरैबायदि मानसि दंफैयो दिनैहाय हिन्जावफोरनिल' दिनै रायजोफोर नायनानै ला आं देखायलांगासिनो दङ नायलांबाय थादे रायजोफोर आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना देखायजोबथारगोन आं नोंथांमोना नायलांबायल' था गासिबोखौबो नुलांजोबगोन आरोखि ना माखासे जिरायगासिनो दङ आरोखि बेवहाय मेंबायदां बावबा मा होदों नायनानै लानि एसे बेयो जाहैबाय जाग्रा बुस्थु दे रायजोफोर बेहाय बेनिफ्राय होदों ओमफ्राय नै बेवहाय लाबाय आरोखि गासिबो जाग्राखौ रेडि खालामजोबना होखायो पार्सेल खालामनानै बेजों लाबाय ओमफ्राय गेटखौबो आं देखायनो गेटखौ रायजोफोर गोबां मानसि फैलागासिनो दङ नोंथांमोना नुखाबाय देखायलांनि आङो नायलांबायल' था गासिबो भिडिअखौ आं देखायलांगोन आरोखि ना
गोगोम मानसिफोर फैनानै दंफैयो खालि महिलाफोरल' आरोखि दिनै नुखाबाय दा गोदो मानसि फैनानै दङ ओमफ्राय स्टेजआवबो गोगोम मानसि जाहैखाबाय आं दा देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय था बेलायनो गेटआ बेनो आरोखि ना नै बेलायनो हाबलांगासिनो दङ होमबा नायलांबाय था आं देखायलांबावगोन नोंथांमोना नै बेलायनो आरोखि ना बेजों हाबबाय ओरै फैजोब्बाय आरोखि बेजों थांजोब्बाय ओमफ्राय नै स्टेजआ अयथासार गिदिर ओमफ्राय गोगोम मानसिखा आरोखि ना गोगोम मानसिनि नायलांबाय थाबाय आं देखायलांगासिनो दङ नायलांबाय था नै सोरबा जिरायनो मोनलाबावाखै हनै गसंगासिनो दंलाबायो हाजार महिला आरोखि ना दिनैनि दिनाव हिनजावफोरनि दैबाना होनबाबो जेबो अरजानाय नङा नैबेलायनो नुबाय नै 10,000आव माबायदि मानसि जायो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय सियारफ्रा थोबावाखैसो आरोखि ना सोरबा गसंलाबायनानैसो दंबावो अयथासार मानसि दिनै दै नै सोरबा ओरै हाबलाबायबाय लाइनाव थानायखौ एसे आं देखायनि नोंथांमोननो दै नै नुखाबाय दा अयथासार मानसि नुबाय नै फैदों हाजार फैदों नै नुखाबायना सिङाव गोगोम मानसि जाहैखाबाय ओमफ्राय मानसि दंबायो नै नायबानो जाबाय नै जाग्रा बुस्थुफोरबो पार्सेल खालामना होजोबखानाय दे बोलो हो दे थिखोदोलाय मालाय बिस्रा नुबाय दा हिनजावफोरनि जाग्रा मुवा होदों आरोखि ना लायनो दा लोगोफोर भिडिअखौ होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबावगासिनो दङ बेयो जाहैबाय दिनै नोंथांमोना बे थुबुर जानायखौ आं दहायनो बुंखांखाबाय ओमफ्राय दा आं माखासे भिडिअखौ देखायलांबावगासिनो दङ नायलांबानो जाबाय आरोखि ना होमबा लोगोफोर भिडिअखौ आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन थाबैनो दा बेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों दै बयनिसिमबो थेंक इउ मोजां ड्राइभारखौ लाबोखानांगौलाय ओंखायनो जानला मोनला खालामो मोजां ड्राइभार गोदाव सोराव खालामलाबायोना जोंनाथ' गाखोग्रायासो गोदाव सोराव खालामबाय ड्राइभारखौ मोनजोब्बाय दा